नै जों दा ना सारनाय नागिरदों नाखौथ' सारनो रोङा नैबे दैयाव सारगोन माबायदि जायो नायदो एबार फिन नांजोबगोन बैयाव सार बैयाव बिथाङाबो रोंस्लिंनायसो बै औवा बिलाइनि सिगाङाव जायाखिसै नोंनि साननायाव नै खारजोब्बाय गैयालै एबाराव मासेथ' नांथारनांगोनलै खारजोब्बाय इलाय मा नायलाय बे नाङा नांबाय दा नांखानायसो खांख्राइबो नांदों लानांगौ खालामनांगौ मोनदावोल' नै बाराखौ नांदोंमोन रा दे नै दा हेबल सारसिगोन सारफेराखै बेयो खुनुदिन सोलोंनायनो नागिरदों जे दोननायफ्रा नायदो मानसि गोरोंनि सारनाय माबेसे नाङो बिनि सारनायाव ओरै फै थ' सारनांगौ बहाय सार जेयानो हरगोन ना हरा मिथिया ओइला हनै ना ओइनो ओरै जोंनाव गोगोम हरबावमोन बरिया हरदों गोगोम बरिया हरदोंमोन नों सारलै दा इयावबो सारनो गोरोंखागोन मानसिया ओरैनोसो रोङा होनदोंगोन फिसा फिसा गयो जेया बुथुमदो मानै फिथिंलाबायनाय नुबाय जों जायगायाबो हाजो थांबा नायनोसै दे सान एसे गिदिर गिदिर नै ने नै थाम आरो दंबावोसो हनै बाब ब्रै बा आयौ द' गैला नै आरो बे खनसे सारबावनो नागिरबावबाय दहायलाय खनसेनो 6था नांदों बिनियाव नायबावनोसै बायदि फोनांनो हाबावो जे लानायफ्रा नायदो बेना आलदालै खिन्थु जादोंलै नोंना दहाय बिदिसो जादों आलदा लायो बियो अरजोबगोन ओमफ्राय बेनो होबाय दहाय बोरै जालाय थिखो दाना गैया नै माबेसे दांदों गैया आरो फैबावबाय ना सारग्रा हायर लिंहरदों जों बे सारगोन नै एबार ओइ बेनो हो रोङाफ्रा मा सारबाय थायो बे आयु नैबे सारगोन जों बेखौ 200 थाखानि लिंहरदों हायर ना मोनहाखिसै नालाय जायो बेना खिन्थु नायासो नांजायो ना नांजाया मिथिया नांदोंना नाङाखै नांदों मेरला दं नाया 200 थाखानि हायरलै ना गोखा मेरला दं गोखाखौ जायो जों बिदियाखिसो नाङो ओइनो हनै इसे नांगौमोन गोखानोसो सात गोख्रै आयु ना गोखाया
Thori बैयाव दाहाराव Hei, daharawलाय मा नाखौ गैया नै फोनांनोनो हाया फोनांनो हाया Susare jekuna nari doy ओरैजों नै सारबावनोसै फोनांनोनो रोङा बेखारसो वाव अरनायालाय इदिया मोजां हरो ओमफ्राय ना नांजानो नङा दै बोखांगौ नांगौ नाङाखै नोंसोरलाय नोंसोर नै जियाव गासिनो दं है बिखिया लिबना Pasang kagak ora. Oh iya. माजों नांबाय माजों नै मासे नांबाय खांख्राइबो नांदों खांख्राइबो नांदों ओरैजों नोंलाय जिबौबो नांदों मासेल' फोनांनो हादों 100 थाखानि हायरा थ' उन सातबाबो मोनाखिसै जों नै नाखौ नायनो हागोन नै बिदिल' ओमफ्राय जों दा सासे हायर लिंहरगासिनो बाव फैगासिनो नै हायर सासेया फैगासिनो जोंना मोखांखौनो फांथेजोबदों 100 थाखानि हायर फैलायबाय दा सारनोसै ओमफ्राय नैखौहाय बेखारावसो लिंहरदों होननांगौ आइयो औ जाबाय गावबागाव बिदिनोसै नालाय जे सोंनाय बरमालायाव औ गावबागाव ओइ दाफोरानो जायो गावबागाव फरमुला बावबाय आं 100 थाखानि हायरा जायो माबायदि फोनांनो हायो नायनोसै फोनांनो हायाबा खिन्थु ना नागिरगासिनो ओइ लावनै ओइ लेरा खारबाय हनै औ सारदो आइयो 100 थाखानि आइयो मासेबो गैयागोन बेखारावसो लेंहरबायलै जों आइयो एफा गोबावसो सारि आरो अरा दा सारनानै देखाय मानसिखौलाय ना सारनानै जाग्रा नुलायथियो ओमफ्राय गैया